ओइ राइडआव ओरैनो जायो मोजां मोजां सिनारि जायगा मोनबाथाय पाहार एरियायाव रावबो लोगो गैया जायो फट' दिखांनाय दिनै नैनिफ्राय स्टार्टिं खालामबाय लाइट होनायखौ नै आरो ई जायगानि मानसिफोरा बिराद गुरुत्व होयो आरोना मजा नांदों ना गेटखौ 192 ल'सो दखन फैसाया नै फुंनि टाइमाव एसे ब्लग भिडिअ खालामनो सानदोंमोन जादियासै मानोना बुङोबा फुङाव एसे अखा हानानै ब्लगखौनो खालामदियासै आरोना ओमफ्राय दा आङो तामुलपुरावबो थांनो दोङोमोन ओमफ्राय दा फार्स्टआवनो थावसोनो थांग्रोगोन आं दिपुआव जोंनि खाथियावनो आं इ साइडथिं लोखि फुजाखौ नायनानै तामुलपुरथिं ओंखारलांगोन आरोना हारसिंनो ओरैनो फुजायाव हाबाय खिन्थु लामानिफ्रायनो नायलांगोन आरोना दा नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनोसै माबायदि जादों माबायदि जायाखै दा जियानो जाया मानो गाइस गोबां मानसिफोरानो सापर्ट होदो आरो गासैबो मोजां मोजां कमेन्ट होदो जोबोद मोजां नांदो लोगोफोर न'आवनो बेस्थ' जाना दोङो इ खाननैसोआ साननैसो उनाव नोंथांमोननो आपडेट होगोन दा आङो जेबो बुंथ'लाया मानि थाखाय एसेबां खामानि मावगासिनो दोङो न'आव नोंथांमोननो आं साननैसो उनाव आपडेट होगोन दा फार्स्टआवनो थाव सोना लाग्रोनि आङो मानोना बुङोबा दिपुआव थाङाबा दा आरो थावा मोनैयाबा खुनु गेरेन्टि गैयाना बेलेन्सआबा बेसेबां दोङो नायना लानो र' खेबसे उपाय गैया मा खालामनो बेलेन्सखौ नायनांगोन खेबसे बेसेबां दोङो हाव माथो 192 ल'सो दखन फैसाया नै ओइ इखिनि फैसादों मा जागोनलै 192 दोङो फैसा इखिनिजों थाव सोना थांनांसिगोन ओरैबायदि दुखिया भाइ मोनदोंना आं खुला खुलि आंनिया खुला खुलि आं इयाव एख' लाखिया एसे खामानानै सब खुला खुलि आंनिया माने जेबो एसेला एसेले गैया आंखौसो मानसिफोरा एसेयो खिन्थु आं रावखौबो एसेया जि नंगौ नंगौ आरो इयावलाय माथो दोङो इयावलाय हामा मोननानै माथो दोङो नङा होमबा बहुत मानसिफोरानो आंखौसो थगायो आं खिन्थु रावखौबो माने इदि थगाया लोगोफोर मिथिबायना जि नंगौ नंगौ नङाबा नङा गैला बास बेनोसै अके दिपुआव थांग्रोनि गाइस फार्स्टआवनो ओमफ्राय दिपुआव थांखांनानै थाव सोनानै डाइरेक्ट होलांसै आरोना तामुलपुर मोननाय नङा थावा सिगनाल मारिबाय थादो पुरा रेडि लोगोफोर ओमफ्राय नै सेन्डालसो गानना फैदों आंबो मानोना बुङोबा आं बिदि फुजाया हाबाबो जानो हानाय हारसिंदो आरो एसे बोरैबा नाङो दा आं माने दिनै खुलुमनो जेबो इसा गैथ'खाया आङो फुङावनो न'आव खाला लगायखाबाय मानोना बुङोबा आङो फार्स्टआवनो मर्निंआव जिमाव थांबाय ओमफ्राय जिमनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो 20 थाखानि मेथाइ बायनानै दाउस्रिनो एसे आदार होबाय ओजा दारखुसियावनो थिं सायाव दाउस्रिफोरा थायो नालाय बेयाव आदार होबाय ओमफ्राय डाइरेक्ट न'आव फैनानै साहा लोंबाय ओमफ्राय दुगैनानै डाइरेक्ट खाला लगायबाय ओमफ्राय बिदिनो आलु रुबाय आलु रुनानै ओमफ्राय दाउदैदो एसे सेफ्लेनानै जाबाय ओमफ्राय दसे खमाय अखा हानायखाय रेस्ट लाबाय ओमफ्राय रेस्ट लानानै डाइरेक्ट ओमफ्राय दा नै सारि मोनखाबाय उन्दुनानै ओमफ्राय डाइरेक्टनो थांनो जाखाबाय आरोना लोगोफोर तामुलपुराव थांनो लागा दङ अब्लाबो आङो बोथियामारि नामा इथिं लोखि फुजा एसे जायो इ साइडथिं गाले लामा लामा ओरै थांनानै तामुलपुरथिं बारस'लांसिगोन आरोना लोगोफोर आंनियाव खुला खुलिलै भाइमोन आंनिया जेबो माने माबानाय नङा आंनिया जेबो लेभेल एडिटर गैया फुरा नर्मेल गुबुन बायदि नङा आं जि नंगौ नंगौ नङाबा नङा डाइरेक्ट मोनफैबाय जोंनि दारखुसि थाव दिपुआ इनो गाइस ओटसपिनि इयाव थाव सोना थांसै स' गाइस दा थाव सोबाय ओमफ्राय दा नै डाइरेक्ट सिदा थांखानोसै आरोना लोगोफोर दा नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्ट दङबा भिडिअखौ जोबनो लासै नायलांबाय था दा नोंथांमोनाथ' नुखाबाय आं बेसेबां दुखिया जाना दङ बर्थमान फैसायानो 192 ल'सो दङमोन जेने तेने थाव सोबाय एसे ओरैबायदि दुखिया आंनि भिडिअफोरखौ जायफोरा आंबायदि गोरिब इसोरो आंनि भाइमोन नाय आंखौ बरिया आरामसे जों जमा सोलिलांगोन जायफोरा माने आंबायदि गोरिब जानानै दोङो दा आंबायदि सेम थिग बिदिनो जोंहा मिलायलायनानै आरामसे जमा थालायगोन ना न'बा मिलायलायनो हाया आमाय फैबाय था मारै लोगोफोर आंथ' इसा खालामबाय सकनिफ्रायनो आं सिदा थांनो हायोमोन मानोना बुङोबा आङो लोखि फुजाखौ नायलांगोन माबायदि जादों माबायदि जायाखै ओरैनोथ' माने हारसिंथ' आरो फुजाफोराव गिदिंनानै बारा इन्ट्रेस्ट नांखाया बरिं नांखायो नङा होमबा लोगोफोर खिन्थु मेन बुस्थुआ जाहैबाय माने आं तामुलपुराव थांखानो दोङो नालाय बेनिखायनो इथिंगाले नायलांगोन आरो माने लामाथिंगाले दा नोंथांमोननो बिदिनो ग'प्र'दो बाहाय भिडिअ शट लानोसै दा हारसिंसो लोगोफोर रावबो लोगो गैया आं हारसिं इखिनि भिउखौ मोजां नाय गाइस गामिनि लामाबाबो इखिनि भिउखौ बिराद मोजां नाङो मानोना बुङोबा इ लामाया बरिया पाका फिसा बनायनाय ओमफ्राय साइडथिं गासिबो दुब्लि गोजा बरिया नाङो आरोना इखिनि जायगाखौ बरिया नाङो
दा गोबां मानसिफोरानो आंनि भिडिअ नायग्राफ्रा आंनि एसे उन्दै उन्दैफोराबो आंखौ बया फल' खालामो मानोना बुङोबा आंखौ इन्स्टाग्रामाव मेसेज हरो आदा आंबो नोंबायदि राइड मारिनो गोसो दोङो खिन्थु आंनियाव बाइक गैया बायदिसिना गैया होननानै बुङो खिन्थु बिदि नङा आरोना नोंसोरबो सेस्था खालाम लासैनो जालांगोन खेबसेयावनो बयबोथ' राजा जानो हाया नङा होमबा लोगोफोर जोंबो बहुत खस्थ' खालामनासो जेने थेने गाव खस्थ' खालामनो हानायखायसो बाइक लानो हादो आरो मालायनिफ्राय मोनगोनखौथ' आखा खालामखानाङा बाखि जियानो जाया मानो आंबो सापर्ट होगोन नोंथांमोना अराय सम सेस्था खालाम ओमफ्राय नै भिउखौ नायदो आं बुंदोंमोन ना माबायदि इयाव टार्निं दोङो बरियानो लोगो थानायनिफ्राय इयाव मोनसे फट' दिखांगोन आं दा रावबो लोगो गैया हारसिंसो नालाय उपाय गैया मा खालामनो ओइ राइडआव ओरैनो जायो मोजां मोजां सिनारि जायगा मोनबाथाय पाहार एरियायाव रावबो लोगो गैया जायो फट' दिखांनाय ओमफ्राय ओरैनो थांनानै फैनाय जायो आरो भिडिअ'आवसो मोनसे रेकर्ड थायो आरो गप्र' गैयाबाथ' गैखाला लामा मोजांखौनो केपचार खालामनो हाखाया इमान बरिया समायना साजायदों नै नैनिफ्राय स्टार्टिं खालामबाय लाइट होनायखौ नै जा समायना नुदोंना बापरे बा नायनो हागोन दे गाइस बया बरिया खालामो दे बोसोरै फैयो आङो खेबसेबाबो बहुत मोजां नाङो आरोना आरो ई जायगानि मानसिफोरा बिराद गुरुत्व होयो आरोना बिराद मोजां बरिया बनायो मोजां नांदो वाव नायनो हागोन दे गाइस इसोर लक्ष्मी मा मोजां नांदों ना गेटखौ थियेटार दंमोन खोमा इयाव जोब्बायना खिथिगोनसो जोब्बाय खोमा नायनो हागोन नै इभेन्ट दे लोगोफोर आं दहाय इन्ट्र' भिडिअ बुंखादों हाबा होननानै लामाथिंसो खिथिलांगोन होनना बुंदों दा खोन्थिबाय ना बाखि आं दा होलांसै तामुलपुर न अके नायनो हागोन दे गाइस दा तामुलपुर थांनाय लामाखौ मोनफिनबाय ना सिद्दा तामुलपुर एबार सिद्दा दहायनो तामुलपुर मोनहैगौमोन आं उठखिया गोजान गिदिं लागा दखानानो गैयामोन गाइस मानोना बुङोब्ला लोखि फुजाया माबायदि जादों होननानै नायनो होननासो फैखादों नालाय आङो बेनिखायनो एसे गिदिंना फैदो आरोना गाइस हर हरावसो मानसि जायो दे फुजाफ्राव सानफोराव जाया हर हरावसो जायो हरावबा एसे मोजां नाङो लाइटफोरनि डिजाइनफोरजों नायनानै आरो बाय बांला फट' दिखांनाय जुदि सेल्फि पइन्ट खालामना दोनोबाथ' आरो जाबायानो आरो हराव मानसि धाम धुम फाइनालि गाइस तामुलपुर दिनै जाबाय समबार तामुलपुर बाजार बेनिखायनोथ' फैदों आङो तामुलपुराव मिथिबाय खिथायाखै आं नोंथांमोननो दिनै समबार होननानैथ' खिथायाखैना आं मा लांनो फैदो आङो डेन्जार बुस्थु लांनो फैदों आं गाइस खिथा जाजायै बुस्थुखौ नायनो हागोन दे गाइस बेथिंबो पुरा सुनै फोनजोब्बाय आरोना गाइस बेखौ दहाय फुङाव एसे मावदों आङो नायनो हागोन नै गासैबो ओमफ्राय बाखि हाग्राया साफा जाजोबबानो बरिया साफा जागोन आरोना गाइस आं बाखि दा एसे एसे खामानि मावना दोनबाय थादों आरोना गाइस दा गाइस आं दा नोंथांमोननो एसे खोन्थानि जिथुबा आं माने एसेबां न'आव खामानि मावदो आरो जायगाखौ मानि थाखाय आं साफा खालामदो नोंथांमोना साननैसो थानायनि उनाव नोंथांमोननो आपडेट होगोन जिथुबा आं माने एसेबां साफा खालामखो जायगाफोरखौ साफा खालामबाय थादो न'आव मानि थाखाय बेस्थ' जाबाय थादो नोंथांमोननो साननैसो उनाव आं आपडेट होगोन मानि थाखाय एसेबां न'आव खामानि मावगासिनो दोङो आरो मा खालामनो थांगासिनो दोङो आरो मा जानो थांगासिनो दोङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय था उनाव लासै आरामसे मिथिगोन आरो बारा दिन गैला लोगोफोर नोंथांमोना थाबैनो आपडेट मोनगोन दा बेनि थाखायनो आङो दा न'निफ्राय जेरावबो ओंखारनो हायाखै आरो नै जोंहा मादाराबो माने दसेनो माने मा जाखो लोमजानानै होबाय आथिङाबो थाबायनो हाया मानाया जानानै थाबाय नङाबा आं दालासि राइडआव मोनहैबायमोन आरो दा गाइस राइडआव थांनो थाखाय फुरा रेडि खालामोन आङो नागालेण्डआव ओमफ्राय दा मा जायो नायनोसै अब्लाबो बाखि नोंथांमोननो साननैसो उनाव आपडेट होगोन मानि थाखाय न'आव एसेबां खामानि मावगासिनो दोङो गाइस ना